लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथाङा जुदि रैखाथि हान्जायाव साख्रि मावनो सानदों अब्ला नोंथांनि आखायाव साननैल' सम दंसै। नोंथाङा बे साख्रिखौ लानोब्ला थाबैनो आरजलाइ दैथायहर आरो लोगोसेनो गुबुन मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा रेलवे बिफानाव साख्रि मावनो सानदोंब्ला नोंथांनि आखायाव नांगौखिनि समा दंबावो। 8 एप्रिलसिम थागोन रेलवे बिफाननि एप्लाइ खालामनाय समसिमाया। लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रेलवे आरो इन्डियान आर्मियाव गोबां साख्रि ओंखारदों आरो बेनि आरजलाइ गथायनायबो सोलिगासिनो दं। नोंथाङा थारैनो बेफोर साख्रिखौ लानो गोसो दं अब्ला नोंथाङा अनलाइननि गेजेरजों आरजलाइखौ गथायनांगोन। रेलवे बिफानाव नोंथाङा एप्लाइ खालामनोब्ला सरकारि वेबसाइट indianrailways.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामनांगोन आरो इन्डियान आर्मी साख्रिनि थाखाय नोंथाङा www.joinindianarmy.nic.in वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनांगोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।